Hello everyone. Hello. Today जों थांनो नागिरदों Naokata Dwijiri फेस्टिभेलाव जों साथाम थांनो नागिरदों आदा ओमफ्राय बानु आदा ओमफ्राय आं ओमफ्राय जों थांगोन स्कुटि ओमफ्राय बाइक आरो खैदिन दंबावो आंबो मिथिला होनबाबो आंनि हालोदा बाहाय टाइट जाना दङ एसे लोमजाबाय थादों होनबाबो थांसै ओमफ्राय नोंथांमोना नायलायबाय थादो दिनैनि जा ब्लग बेखौ आं स्टार्ट खालामबाय आरोना दा लोगो मोनलांसिगोन नायलांबाय थादो जोङो दायो नाया सुक्लाय दैजिरि फेस्टिभेल दं जों जायो नायनो हेलो नोंथांमोनखौ जोंनि नैबे मिनि ब्लगाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय दासो बरायनाय लामायावनो लाजोब्बाय जोङो लाजोब्बाय नों बागरदो जों लास्ट आयावनो दानि अपेनिं खालामना फैनायलै जाहानावनो नैया सिख्लाया बिराद सानजा रायलायदो एक्ट्रिसा कमेन्टआव जाहर बिखौ जाफादै फाइनालि जोङो दायो फैयै नावकाटा जोहोलावफुरि पार्कनि जिथु दैजिरि फेस्टिभेल थ' बेवहाय जों फाइनालि मोनफैबाय बांद्राय मानसि गैयामोन दासो फैहोलांदोंमोन मानसिफ्रा थ' जोङो दायो गेट एन्ट्रि लानोसै नोंथांमोना नायनो हागोन गेट एन्ट्रिनि जिथु भिउ पइन्ट थ' बेवहाय गोबां लाइट डेक'रेसन खालामनाय जादों आरो जोङो दायो गेट एन्ट्रि खालामबाय नायलांबाय था नोंथांमोन जों देखायनो आखायाव लादों थांगासिनो ओरैबादि समायना जादों दायो जोङो दायो फाइनालि आरो मोनफैबावबाय स्टेजनि हल भिउ पइन्टआव नोंथांमोना नायनो हागोन दायो गोबां मानसि जाबाय जथेस्थ' टाइमबो जाबाय नालाय थ' बे हिसाबै गोबां मानसि जादों उनथिंजाय गोबां डेक'रेसन खालामदों बेखौ आं नोंथांमोना देखायनो हास्लाबदिया थ' आसा खालामो नोंथांमोना बे ब्लगखौ एसेब्लाबो मोजां मोनगोन जों दायो माबा जानो नागिरदों जोङो सरि आं मार्कसजों बुंबाय थादों दे दायो जोङो चावमिन जानो दखान नागिरगासिनो फसायनाय बादि मोनथ'वाखै बर्थमान लाखिबाय इसोरबो बाङाय खेला गेलेगोनसो आं बाङाय नायामायनो रायजोफोर आं गेलेयाखै दै खेला आं गेलेयाखै उइस थेवबो नायदोथ' नायनायाबो जुवारि जायोनो नायाखै आं गेलेनायसै नायनाया बारा जुवारि जायो जों जांख्रिग्रा फैदो ओइया दायो बे समाव जोङो फुजाथिलियाव गिदिं मोनफैबावबाय जोंनि गामिनि बाजै बिथांमोननि दखान एबा गलायाव थ' बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै दखान होफैदों दखानानो जाहैबाय बिथांमोना एक्सुवेलि दखान होना बेखौ मा होनगोन बेखौ खेला गेम दाउदै खेला ओमफ्राय फारसेथिंजाय दाउनि खेला आरो फारसेथिंजाय बल खुबैनाय खेला होदों ओरैजाय नोंथांमोना नायनो हागोन नै बाजैया हाबस्लायदों बै सासेबाव दङ जोंहा बिहामजो रानि आरो बे बाजै थ' बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै खेला होफैदों थारैनो बाख्नायजाथाव बिथांमोननि खामानिया थ' खेला सोलिबाय थादों दख'ना मैं बिजी होता है नगराइश आं बिराद बेस्थ' रायजोफोर मानसि बाङाय जादों दायो बे समाव फुजाथिलियाव गोबां क्राउड गोबां हाल्ला गोबां मानसिफोरनि बुंनाय गोबां सोरबा मानसिफोरनि रायज्लायनाय गोबां माने क्राउड जादों थ' बे हिसाबै आं भइस अभार होबाय थ' नोंथांमोना नायनो हागोन सोरगिदिं गोबां मानसिफ्रा खेला गेलेदों बाट आं गेलेया नालाय इन्ट्रेस्ट गैया दा माथिं बायदो जोंबो नायग्रा मोनाखै जों माथिंबा हाग्राबारिसिम थाबायलांबाय मालायबो चिकेन ललिपप जादों आयु खेला लिपस्टिक गाना सिरि जानाय लिपस्टिक ले लो मामले ना काजल मोनसे गान गैया बिदि माया बन जादो लुक
टेस्टि ना जायाखैना दे दे जा बोरै मोनदों फान्टास्टिक ना दासिमबो लामाखै अ दादा मारै मम' लाबोनाय औ मम' मोनसे बारा होफिनदो मोनसे बारा होफिन मम' प्लेट हाबखो मोनसे बारा होफिन अन्नानै मोनसे बारा होनना बुंदो मोनसे प्लेट नंगौ आच्छा आच्छा थेंक इउ ओमफ्रायनो माधुरि बर' जन एकाडेमि बिथाङाबो जौस्राङाव फैनानै गावनि मेथाइखौ खनफैनांगौ जों दायो फैयै फैयै आरो फुजाथिलिनिफ्राय जोङो ओंखारबोफिनबाय जोङो फुजाथिलियाव बांद्राय गोबाव थादियासै दा जोंहा फैनायाबो एसे लेट जादों नालाय थ' बे हिसाबै जों न'आव थांफिनसै मोनफैबावबाय जोङो लाइटनि जिथु भिउ पइन्ट एक्टिंआ इसोर सुगुरबाय दायो जोङो बे समाव दैजिरि फेस्टिभेलखौ नायनानै न' फारसे थांगासिनो आसा खालामो नोंथांमोना बयबो बे ब्लगखौ मोजां मोनबाय बेनो जोंनि मिनि ब्लग जाबाय आरोना मानैया दायो जों बे समाव उत्तम आदाजों आंजों गस्ला नागिरदोंमोन आरोना थान्दायाव गाननाय जेकेट नागिरदोंमोन खिन्थु गैया जों फैफिनबाय थांनो जाबाय ओमफ्राय बयबो गोजांजोब्बाय नैया नैथि हेलौ लाइट थानायावनो आसोल गोजांगोन दायोसो सोरो दायोलै थांनो बिथिं गोदान जुबिन गार्डआव खारबाय बेखौनोथ' जादों खाटारनाकैनो थांगासिनो लानाबा थांगासिनो मानसिबो नुवा लामाबो नुवा इसोरसो जानानै बै मानसि नुला लामा गोजासै बे मा स्कुलनो नावकाटानि ओमफ्राय नैबे नुलाय नै मदाय गोजा जाजोब्बाय ओमफ्राय नै आंनि मोखांथिंसो जाबाय थादों आं मोदाय रायजोनि इखौ जों दा थांफिनगासिनो ओमफ्राय खैथा जाखोथाय जों एसे थाबनो ओंखारबोबाय मानो 10ता साराय 10तायानो आरोना ओमफ्राय नाव मोनहैनो लास्ट 11ता जासिगोन सरि न'आव जोंना नाव थाङो दा रायजोफोर गलपारा रोङादै इयो आं गलपारा नङाबा मारै रोंनो गलपारा नङा आं सानजारिसो सानजारि दायो जोङो न' फारसे थांगासिनो जोबोर गुसु आरो खुयाबो खोबदों फार्स्टथिं उत्तमादाया हारसिं सालायदों ओमफ्राय जोङो एक्ट्रेसजों आंजों दङ आसा खालामो नोंथांमोना बे ब्लगखौ एसेब्लाबो मोजां मोनबाय एक्चुवेलि आं बेखौनो फोरमायनो सानो बे ब्लगा गोबां माने आगोलावनो शुट खालामनायमोन खिन्थु आं दिनैसो हेंगारनो सम मोन्दों आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां मोनगोन लाइट थानायखौनो ओइनि गारि दङ फायदोंना थांदैलाय फायदोंसो जों न' फायदोंसो होमबालाय फायनायखौनो माबोरै थांनायखौ बाइथिया दानासो बायदै जाजोब्बाय बहुत डेन्जारके थान्दा रयेल इनफिल्ड साबै आं हमाखै